खुलुमबाय लोगोफोर दै नार्जारि इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायहरबावबाय लोगोफोर भिडिअ दिनैनि भिडिअआ जादों जों मा मावनानै थायो मा खालामो बेखौनो भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांनो नागिरदों लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांगोन बा लाइक शेयार कमेन्ट बा साबस्क्राइब खालामना होगोन होननानै मानो होनोबा आङो मानि दासो खालामहांदों नालाय भिडिअनि माबा बा इउटुबावहाय मा माबायो बेफोरखौ बांद्राय रोंजोबाखै दासो सोलोंहांदों बा जेबो रोङायानो होनजायो आरो खालि एडिटिंल' खालामनो रोंगौ बेखायनो बांद्राय होजोबनो रोङा बा बांद्राय मोजां एडिटिं खालामनो रोङा लोगोफोर नोंथांमोनहा दा बे भिडिअखौनो नायलांदो लासै लासै नाजालांसै लोगोफोर लासैनो रोंलांगोन बा नाजानायनि गेजेरजों साक्सेस जालांगोन बेखौनो आसा खालामो आरो लोगोफोर दे होमबा भिडिअखौ नायलांदो लोगोफोर दानिया बिसिनाखौ बानायखांबाय लोगोफोर नायदो दानिया बिसिनाखौ साफा खालामखांबाय बिसिनाखौ साफा खालामखांबाय मामिनि खिथाबखौ लामहैनोसै दानिया मामिनि खिथाबखौ लामहैनोसै नै मामियाबो नै Sandung dong bang, Tania sandung mau sate. Koden nih putar lagi bang. Quá thì nhớ là gà vái là nó quá rồi đó anh ấy định đang về nhạc Dania mami kisahku lamkangibay nay. Sarang ganay pre mama kaman mawa nay lang may tada lagaper sini kaman mau naik ka. Semua siap ni ya. Dari situ tu ni.
Alu एवनोसै दालि जहल आलु एवनाय दे हाखांबाय बे सुइनोसै ओंखामखौ नायनि र' दाना ओंखाम आं दबावसो दबाव बाहेरायावहाय दबाव संदों बाहेरायाव गोदौहांबाय मोनसिगोनानो नै अरां गोमोरबाय नै गोदौगासिनो ओंखामाबो मोनबाय नै दालिया आलु एवनोसै दाना आलुखौ एवबाय दाना आलु बाहागि मोनखाबाय नै आलु एवनाया दाना Maminya aku lapis ini kak. Juga umatar nama. Umatar hina umatar. Umatar apa? Kau tunggu mereka sana. Apa nih? Umatar. Mami ni kelai ya. Nih baby si mani. Lagau, jangan lagau tar. Lagau. Lagau. Kelihatan, coba. Gindri. Cucu main apa? Dia cucu main apa? Coba, kejar. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.